खुलुमबाय आं नोंथांमोननि सेराव दिनै दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ अनसायगोन होननानै। खन्थाइनि मुङानो जादों निमाहाया बबेयाव। सोरखौबा अननाय मोजां मोननाया जेरै थाजिर नङा, थिग बेबायदिनो जुदि बोराबलायनाय, सोरखौबा नासयनाय, अगेन सानलायनाय, मुगैलायनायाबो दान्दिसेनिल' जानायमोनब्ला, नांज्लाय खमज्लाय, गाज्रि मोनज्लायनाय एबा सोरनिबा माबेबा आखुथायखौ सुखुलायैयाथ' बयनावबो सोमजिखायो, सोरनियावथो सोमजिया नङाना? नोंनि असे फिसा, असे बिमा बिफा बायदि आंगो सोमोन्दोनि गेजेरावब्लाबोथ' बियो सोमजिखायो नङाना? थेवब्लाबो जे जों निमाहा होज्लायनो हायो। नाथाय जुदि आंगो सोमोन्दो नङा एबा थैयारि सोमोन्दो गैया, जायनि गेजेराव खेबसेल' बोराबलायनाय सुखुलायैया माब्रैब्ला जागायफैयोब्ला बियो अराय जोर जायो। मानो जों निमाहा होफिनलायनो हाया?